जों दा नै बालिपारा बारबाय माने तेजपुर टु दा बिनिनो नै बहुत टेब्लेट हरबाय ब्लग इथा जाबसिगोन आरो लोगोफोर गोबाव समनि उनाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायबाय नै दा जोङो दङ बेयो जाबाय तेजपुर आरो बिथिं बालिपारा रड ओमफ्राय दा जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों गाइसमोन दिनै माने बे भिडिअखौ एसे ब्लग हिसाबै बानायनाय जाबाय स' बुंनोबो बारा रोंलायलाङा स' बेसेबां आपडेट भिडिअ होबाय थानो बिनिखायनो एसे ब्लग सिस्टेमाव दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दा ओमफ्राय नै जों थांनो ओंखारबाय आरो बिथिं थांगोन बालिपारा आरो बिथिं तेजपुर बिथिं उनथिंजाय स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ एसे नायलांदो स' गाइसमोन नै दा आङो हेलमेटखौ हमबाय ओमफ्राय लामाया बिराद दावराव मोजां खोनायानै दा आङो बाइकखौ सालायनोसै आरो नै ओमफ्राय लोगोफोर आङो बाइकखौ सालायनाय जायासै आरो केमेरा हमनायाव एसे उसुबिदा जादों नालाय बेनिखायनो फंबाय जायो बेखौनो सालायनो थिनबाय दा जों थांबाय थानोसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो स' लोगोफोर जों माने दायो डक्टरनावसो थांगासिनो दङ दे लोगोफोर एसे लोमजागासिनो दङ आङो ओमफ्राय एसे प्रब्लेम होदों आरोना देहाया बेखौनो मा जादों एसे चेकआप खालामना फैनोसै डक्टरनाव थांनानै दा जों नै डिफुआव थाव सोनोसै आरो फाइनालि फैयै फैयै जोङो माबा मोनफैबाय बालिपारा आरो बेयो नै दा बेयाव सारियालि दङ बिथिं जोंनि राइट साइडजों थांगोन गहपुर रड बियो आरो जों थांगोन सिद्दा दा जोङो बालिपाराखौ बारनानै सारिदुवार मोनगोन स' लोगोफोर जों दा नै बालिपारा बारबाय माने तेजपुर टु बालिपारा रडनिफ्राय बे सारियालियाव गावस्रानानै थोंजों फैबाय ओमफ्राय बेजों सारिदुवार मोनहैसिगोन ओमफ्राय भालुकपुङावबो थांनो हागोन आरो भालुकपुं बारबा बिथिं अरुणाचल सिमा जेनेबा अरुणाचलावबो मोनहैयो आरो जोंनि लकेलनिया मिथिखायो थेवबो बुंबाय आङो आं माने डक्टरनाव फैनायनि मेन माबायानो जाहैबाय आंना एसे प्रब्लेम जादों आरोना नै बिखायाव एसे हां लाबा एसे उसुबिदा मोनद्रा जादों बिनिखायनो फैदोंमोन दा बिनिनो नै बुहुद टेब्लेट हरबाय सिरापबो हरबाय दा जानांगौआ जाखावनोसै सान्दुं गोसाथार थिं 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 थिंनै एसे हाबबोनानै दा जों थांफिनसै आरो गासिबो मा खालामनो मानसिनि जिउ नालाय देहाफ्रा बिदिनो सानफ्रामबो एखे थाया समाव एसे माबा बोरैबाबो जालायलाङो देहाखौ एसे नायाबाबो जाया दा जों थांफिनसै गाइसमोन लामाया एसे उसुबिदा जाना दं नै जों ब्लग इथा जाबसिगोन आरो गोदान बे आवगोलनि लामामोन दा बेखौ सिफायनानै एरखुजोबना गोदान बानायसिगोन नै बियो सारिदुवार लामा बियो स' गाइसमोन बोथोरा बिराद गरम दा नै ओंखायनो दखानाव एसे जाग्रा जालांसै बिराद गरम बोथोरा दखानाव हाबबाय जोङो एसे जाना लानोसै बायदिसिना